बे जेथो गोनां मुलुगाव जुदि नोंथाङा गावखौ सासे सोलो गोनां मानसि महरै गायसननो लुबैयो, अब्ला नैबे भिडिअखौ नोंथाङा जोबजासे नायलां। सोलो गोनां मानसिया बै मोनब्रै बाथ्राखौ रावनिबो सिगाङाव मालाबाबो बुङा। बै मोनब्रै बाथ्राफोरखौ मानसिफोरनो खोन्थायोबा नोंथाङा खहा जानो हागौ। सोलो गोनां मानसिफोरनाव खायसे ओरैबायदि गुन थायो, जायफोर गुना बिखौ सोलो गोनां जानायाव हेफाजाब खालामो, लोगोसे बै गुना बिसोरखौ जाफुंसार जानायावबो हेफाजाब खालामो। मिजिंथियो बै गुनफोरखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दा से नाम्बाराव दङ, गावनि गैजारोङि एबा गोरिबनि बाथ्राखौ मालाबाबो मालायनि सिगाङाव दाबुं। जुदि नोंथाङा गावनि गैजारोङि एबा आंखालनि बाथ्राखौ मालायनि सिगाङाव बुङो, अब्ला मानसिफोरा नोंथांखौ गोरिब होनना सानगोन आरो नोंथांनि आंखालथि एबा गोरिबनि खाबु लागोन। बेखायनो गैजारोङिनि बाथ्राखौ रावनोबो दा खोन्थाखा। नै नाम्बाराव दङ, गावनि इसिङारि जेंनानि बाथ्राखौ मालायनि सिगाङाव दा बुं। गावनि सिंनि बाथ्राखौ आंगोथार मानसिनि अनगायै मालाबाबो मालायजों सावरायनाया उसित नङा एबा मोजां नङा। मानोना गावनि इसिंनि जेंनानि बाथ्राखौ जुदि सोरबा मालाया मिथियो, अब्ला बै बाथ्राखौ समाजनि मानसिफोरजों सावरायलायखोमागोन। बिदि जायोबा नोंथांनि जेंनाया नै गुन बांगोन। बेखायनो मालाबाबो सिंनि जेंना जेंसि बाथ्राखौ मालायनो दाबुं। थाम नाम्बाराव दङ, गावनि लाजि मोननांनाय बाथ्राखौ मालायजों शेयार दा खालाम। नोंथाङा आवगायाव माब्लाबा लाजिनांनाय एबा अपमान थाट्टा मिनिजानाय बाथ्राखौ मालायनो बुंनो नाङा। थाट्टा मिनिजानाय लाजि मोननांनाय बाथ्राखौ मालायनो बुङोबा नोंथांनि मान सन्मान खहा जागोन। मानोना जायनो नोंथाङा बे बाथ्राखौ बुंगोन, बे मानसिया खुसि जागोन आरो गोबां मानसिनो बे बाथ्राखौ रानस्रावगोन, जायनि थाखाय हथाखाव नोंथाङा भुगिनांगोन एबा हाथासि मोखां जानांगोन आरो गावनि सायावनो फोथायनाया गोमालांनोबो हागौ। दा ब्रैथियाव दङ, गावनि फालांगिनि खहा एबा रां खहा जानांनायखौ मालाबाबो खोन्थानो नाङा। मानोना बे बेलायाव नोंखौ रावबो सहाय खालामनाय नङा, नाथाय नोंथांनि सिगाङाव अनफानाय एबा दुखु मोनफानाय दिन्थिगोन आरो नोंथाङा गोजान जाबानो नोंथांखौ मिनिगोन। जुदि नोंथाङा बै बाथ्राखौ फोरमायनो गोसो, अब्ला आंगो मानसिनि सिगाङावसो फोरमाय, जायनिफ्राय नोंथाङा हेफाजाब मोननायनि आसा खालामनो हायो।